थाद'नाय गैयै जोब जोब अखा हानायजों थांनाय मोनाबिलि 9 रिंगायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव नैबे गोजोनपुरि गामियावहाय गोबां अखा हानानै नैबे दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। नैबे समाव आं दंफैयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि आउट पस्टनि सिङाव थानाय नैबे बिसमुरि बाजारनि साखाथियाव थानाय गोजोनपुरि गामियाव नैबे समाव नुनो मोन्दों गोबां दैबानानि जाहोनाव गोबां 37 न'खरफोरा लोमसावनानै गोबां जेंनाजों भुगिनांनानै दङ। नैबे समाव केमेरामेन पार्सन बिथांखौहाय फारि फारि दिन्थिनो थाखाय गुरै खावलायदों। नैबे जायगायाव नुनो मोन्दों गोबां बर' न'खरफोराहा गोबां दैनि जेंनाजों मोगा मोगि जानांनानै गोबां लाइ लथर बा न' बां जिब जुनार खहा जानायखौ नुनो मोन्दों। नैबे समाव आं नैबे थासारियाव भुगिनांनाय सुबुंफोरनिफ्राय आं मिथिनानै लागोन। मा बुंगोन? गोबां न'खरा दिनै दैबानाजों लोमसाव जाना दं। जोंनि दा दैबानाजों लोमसाव जानायखौ नुयोब्लाथ' एसे बिखा खामथाव नुयो। मानो होनबा जोङो गासिबो गरिब न'खर, जोंहा बुंनो थाङोबा धोन सम्पतिनि नङा। जों जा एसे सोरजिनो हादों बेजोंनो दाउ अमा मासे मानै लादोंमोन। दा बे दाउ अमा मासे मानै लानायाबो जोङो बुंनो थाङोबा मैया बेलासिनि 4टासोनिफ्राय जुब जुब अखा हानायजों बुंनो थाङोबा जोंनि न'आ 75% बारासिम गोजौसिम दै लोमजानानै जोङो दा जों मानसिफ्रा गासिबो खस्थ'नि गेजेराव भुगिनांनानै दङ। आरो बुंनो थाङोबा जोंहा गोबां सम्पतियानो बुंनो थाङोबा थांबाय खावसे दैयावनो। जों दा बेफोरखौनो नागिरनानै मोनाखै। आरो बे दै रानब्लाबोथ' जोङो बे मोननायखिनि जिनिसाथ' आरो सोलिफिनथावथाव नंला। दा बेनिखायनो जोङो दानि बिटिआर सरकार बा बिटिसि सरकारखौ अननानै एसे अनसुंथाइ हरगोन नामा साननानै जों बेखौनो एसे मिडिया लेंहरनानै फोसावहरनाय जादोंमोन। जोङो बुंनो थाङोबा देग्लायल' नङा, जोङो बाहाय रायजो जानाया गोबावानो जाबाय। जों बोसोरै बिदिनो दै लोमजानानै भुगिनाङो। बाहाय जोंनो मानि बुंनो थाङोबा दिनैसिम जोङो बिटिसि बा बिटिआर सरकारनिफ्राय मोनसेबो लामाबो मोननाय जायाखै, मोनसे कालभारबो जों मोननाय जायाखै दिनैसिमाव। दा बेफोरबायदिनि थाखायनो जोङो लामानिबो जेंनायाव भुगिनाङो। दैज्लां बोथोरबाथाय हाब्रु थाबायनाङो। आरो जोंहा मानि बुंनो थाङोबा बाहाय बानफानि बिराद मोजां जोंनो गोनांथार। बे बानफानि गैयिनि थाखायनो जोङो प्रटेक्ट गैयिनि थाखायनो जोङो बोसोरै दैबानाजों भुगिनांनाय जायो आरोखि। दा जोङो एसे सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबा जोंनि रायजो राजाया गोसोफ्राव एसे बोलो मोननाय फैयो बा मोजां मोननाय फैयो। जोङो मानि जाय सरकार बेनोनो जों बिनिनो गासिबो माबाखा, जों गासिबो सरकारनिनो फिसाखा। जोङो आरो गोबांथ' आङो रायज्लायफेरिखायनो एसे बारा रोंजोबाबो, गोबांखौथ' आं बुंनो सानाखिसै। दा अननानै जोंनि सरकारा एसे नायफैनानै बा नायाब्लाबो जा एसे निउस लाइभआव होदों जोङो बा इउटुबाव होदों बेफोरखौ नुनानै अननानै जोंनो एसे अनसुंथाइ हरो। दाथ' जोंहा बुंनो थाङोबा दिनैनि समाव अखायाबो नागारनाय नङा। जोंनो एसे थानाय जानायफोरनि एसे बेब'स्था खालामना फैबा जों रायजो राजाया मोजां मोनगौमोन आरो। दासिम गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय नोंथांमोननि बे गामियाव नायफैदोंना नायफैदों? जोंनावथ' बुंनो थाङोबा सिगाङाव बिपिएफ सरकार दङमोन, बिसोरबो नायफैदोंल'। जोंनाव लामा हरगोन बायदिसिना हरगोन होनदों, दासिमबो जेबो हरनायबो मोनाखै। जोङो दासिमबो हाब्रुआवनो थाबायनाङो। जोङो रायजो राजानो दाख्लैबो एसे खस्थ' खालामनानै लामा खोदोंमोन। दा जा एसे हा खोदोंमोन बेबो दानि दैबानायाव थांफिनजोब्बाय। दिनैनि सानाव राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरिफोरा दिनैनि सानाव जोंनाव दानि सरकारा दहाय पार्टिनि मानसिफोर नायफैदों। गावसोर बुंलांदों मानि हानायखिनिखौ एसे अनसुंथाइखौ जों हरगोन आरो माखासेखिनि उननि खामानिखौ उनाव मावलांगोन, बेखिनिखौ बुंलांनाय जादों आरो। बिथाङा फोरमायथिदों गुबुन गुबुन बोसोरावबो नैबे दैया बेफोरबायदिनो लोमनानै बिथांमोनहा गोबां खहा जायो। लोगोसे सिगांनि जाखिनि सरकार बिथांमोननि थानायनि थाखाय बा मोजां राहा खालामनानै होआखै होननानै बुंदों। नैबे समाव आं सासेबाव बिथांनिफ्राय मिथिनानै लाबावगोन। मा होनगोन? आदसा, बे समावहाय जोंनि बे गोजोनपुरि गामिनिफ्राय आं बेखौनो बुंनो लुबैदों। मानो होनोबा बोसोरै दै लोमजाबाय थानायखौ बयबो मिथिगौ आरो जोङो सिगाङावबो बै थांनाय बोसोरावबो लोमजादों। बिनि सायावहाय आं बुंनो सानदोंदि जोंनि बे गोजोनपुरि गामियावहाय बोसोरै बेबायदि जाबाय थायो। बे बोसोरै जाबाय थानायखौ सुस्रांनो थाखाय बान्दो बा माबा मोनसे माथावरि, बिनि सायावहाय दानि सरकार आरो फैगोन सरकारफ्रा एसे नोजोर होनानै माबाफोर बिनि सायावहाय माथावरि बान्दो होनो हागोन नामा, आं बेखौसो खावलायनाय जादों आरो। बेसेबांखिनि बोसोर जाखो नोंथांमोनहा बे गामियाव रायजो जानाया? बे गामियाव रायजो जानायाथ' जोङो बिदिनो 22 बोसोरसो जाहैबाय आरो जों 22-23 बोसोरसो जाहैबाय। दा बावहाय जोङो 37टा न'खर दङ। बे 37 न'खरा
लोमनानै दा जोङो रिलिफ बै BCDC न'आवहाय दंहैयो आरो। मा मा खहा जादों? खहा जानाया जोंना बेनो माखासे माइ दै दंमोन माइरं बेफोरबो दै सोमजोबबाय आरो बिदिनो सोरनाबा माखासे जि जोम डकुमेन्ट्स बेफोरखौ जोङो दाबो मोननाय जायाखै आरो। दा मोसौ बोरमाया माखासे बोखांस्लाबनो हायैयावहाय बेफोरबो लस जाबाय जोंहा। माखासे जोंहा गेस बायदिसिनाफ्राबो एसे उसुबिदा जानानै दं दाबो मोनजोबनाय जायाखै बेखिनि आरो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360